मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन एबा मा थांखि नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादजों आसाम सरकार भारत सरकार आरो NDFB आरो UPP होननाय जि मोनसे जथाय मोनसे सावरायनायनि गेजेरजों मोनसे एकर्ड जालांबाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव बे एकर्डनि 3.1 दफानि बायदिब्ला जेरैखि जायाबाबो 6 दाननि गेजेरावनो गासै गामि सोसननायनि हाबाफारिया जोबनांगौमोन नाथाय बे 6 दाननि गेजेरावनो गामि सोसननायनि जि मोनसे हाबाफारि बे जोबनांगौमोन बे जोबैखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजा आइ आफाजों लोगोसेनो आसाम नाङैनो बर' माहारिया दुखु मोननाया थारैनो दङ आरो बे दुखु मोननायखौ जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनथिगौ मोजाङैनो जोंबो गोसोआव दङ बे गासै खामानिफोरखौ 6 दाननि गेजेरावनो मावफुंनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो NDFB बिथांमोना बुंबाय थादोंमोनब्लाबो सरकारा बे खामानिखौ मावफुंनायाव एसे लेहेम खालामदों आरो बे लेहेम खालामनायखौनो नोजोर होनानै फैबाय थानाय 2024 मायथाइनि MP इलेक्सन जि फैगासिनो दङ बे MP इलेक्सननि सिगां जेरैखि जायाबाबो गामि सोसननाय एबा सिमा बारनायनि हाबाफारिया जोबनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांनानै दोननाय जादों आरो बे दाबि दैखांनायनि सिगांनो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनो खोथा होनानै दोनदों जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि सिगांनो बे गामि सोसननायनि गासै खामानिफोरखौ जों आबुङै मावफुंगोन आरो BTR एकर्डनि गासै दफाफोरखौ जों मावफुंगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होनानै दोनदों आरो बे खोथा होनानै दोननाय लेखायैनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैसिमबो नेनानै दङ जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि MP इलेक्सन एबा लकसभा जि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थिनि सिगांनो गासै दफाफोरखौ मावफुंनानै होनांगौ बेखौ जों दिनैसिमबो गोख्रों रावै भारत सरकारखौ बुंनानै दोनदों रायजो राजाफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया सम बायदि जायाखै होननानै जों दुखु मोननानै जोङो खुद्रिनांगौनि जेबो बेबायदि बाथ्रा गैया जोङो एसे सहायनांगोन एसे जोङो हमथानानै थानांगोन जों गावखौनो बुजायनानै लानांगोन जेरैखि जायाबाबो जायखिजाया मोनसे खामानिखौ थि बायदि मावनो हायाखै होननानै जों जुदि जोंनि दुखु मोननाय जोंनि गाज्रि मोननायखौ जों जुदि सरकारनि खाथियाव लांनानै जुदि होख्रावोबा हयथ' बिथांमोना जोंनि बे मावनो लानाय गासै खामानिफोरखौ एसेबाबो दिंग्राय दिंसि खालामनानै गोबाव खालामनो हागौ बेबायदि मोनसे फोथायनाय हयथ' रायजो राजाफोरनाव थागोन आरो बै फोथायनायखौ लानानैनो जोङो जेरैखि जायाबो मोनसे बिश्वास आरो मोनसे फोथायनायजों जोङो थांनांगोन आरो बे फोथायनायखौ लानानैनो जों जेरैखि जाया एसे नेनानै जेरैखि जाया बे मोनसे खाबुखौ जोङो मोनफुंनांगौ आरो बे खाबुखौ जोङो लाथारनांगौ बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अरायबो बुंदों आरो अरायबो खावलायगोन खिन्थु बे मोनसे हाबाफारिया जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो सम बायदियै जुदि थिखानाय सम बायदियै सरकारा बे मोनसे दफाखौ मावफुंनानै होनाय एबा गामि सोसननाय गासै खामानिखौ फोजोबस्रांनानै होनायनि खोथा जुदि जोंनो होआबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो राजा लामायाव ओंखारफिनगोन जोङो जेरैखि जायाबाबो बेखौ लानानै जोङो दिल्लीयाव धरना होनाय राजा लामायाव ओंखारनाय रेल होबथानाय गासै हाबाफारिफोरखौ जोङो रायजोखौ लानानै खालामगोन बेहाय जोङो खुनु थाद'नाय गैया जेब्लासिमहालागै BTR एकर्डनि दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै गामिफोरानो BTR आव सोसनजाया अब्लासिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थानाय नङा जेरैखि जायाबाबो बे गासै खामानिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा साग्रिद जानानै दङ आरो अरायसम साग्रिद जानानै थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।